Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel आव दा साखालामो नोंथांमोना मोजां फरायगासिनो दङ आरो एडमिट नोंथांमोना डाउनलड खालामगासिनो दङ आरो गुड निउसआ बेनो SSC Constable official notice आरो लोगोसे एप्लाइ लिंकआ दा बावैनो एक्टिभ जासिगोन दा माब्ला जागोन जों डिटेल्सखौ नायगोन मानोना हाजार भेकेन्सि दङ जेराव नोंथांमोना मिनिमाम 10 पास जाबानो खालामनो हागोन बेनो जाबाय कनस्टेबलआव हौवासाफोर हिनजावसाफोर नोंथांमोना एप्लाइ खालामनो हासिगोन आरो एडमिट मोनाबा एग्जाम होनो मोनला बेनि अनगा मा अपसन दङ डिटेल्सखौ लाबोदों बेखायनो जाय नोंथांमोना Bodo Job Info अफिशियेल YouTube चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन दा जोङो SSC नि अफिशियेल साइटआव फैग्रोबाय मानोना गोबांथार स्टुडेन्टसा नेगासिनो दङ बेनो जाबाय गोदान SD कनस्टेबल दाखालि SI लेभेलाव जायफ्रा होदोंमोन माने काटअफआ गोजौ थाङासै देग्लाय 82 ल' थांदों ST लाइनावहाय दा जायफ्रा पास जाबाय नोंथांमोना कमेन्ट्सखौ खालामनो दाबाव दा जोङो SSC कनस्टेबलखौ नायनोसै बेनो जाबाय गोदान भेकेन्सि आरो बे गोदान भेकेन्सिनि एप्लाइ लिंकआ गाबोन नोंथांमोना एक्टिभ मोनसिगोन आरो एक्टिभ जानाय लोगो गासैबो सोराङाव फैसिगोन जे पस्टआ बेसेबां हाजार दङ आरो लोगोसे एप्लाइआ बोरै खालामनांगौ नोंथांमोना भिडिअ मोनगोन दा बेनो जाबाय दाखालि नटिस फैखादोंमोन जे नोंथांमोना 5 सेप्तेम्बर जानाय लोगो अफिशियेल नटिस प्लास एप्लाइखौ नोंथांमोना गाबोन खालामनो हासिगोन दा भेकेन्सिया 80,000 40,000 30,000 गाबोन गासैबो डिटेल्सखौ मोनसिगोन 18 निफ्राय 28 इयार्ससिम जोंनि ST SC आ एप्लाइ खालामनांगोन जेराव 10 पास खालामनानै जेबो पार्सेन्ट नाङा अके दा फैबाय सेकेन्डआव बेनो जाबाय सेबायाव आरो बेयाव फैनाय लोगो ADREआव गोबांथार इशु जादों एडमिट डाउनलड खालामनायाव स' बेनो जाबाय Gr.III आव नोंथांमोननि एडमिट मोनबाय आरो Gr.III होननाय लोगो HS लेभेलनिसो Gr.4आ फैथ'वाखै आरो खायसे Gr.III खालामदोंबाबो खायसे डिग्री पासआव खालामदों आरो हायार सेकेन्डारिआव खालामाखै स' बेखायनो एडमिटआ खायसेना फैयाखै देन HS लेभेलनि एग्जामसो बियो बेखायनो जायफ्रा खालामदों नोंथांमोना एडमिटखौ डाउनलड खालामनांगोन दा लिंकआ गासै मोनथाम दङ 1 2 3 दङ मोनसे क्लिक खालामदो आरो खालामनाय लोगो नोंथांमोना एडमिट डाउनलड प्रसेसखौ मोनथिखाबाय जानांगौ आरो खायसे मोनथियाखै दासिमबो मानोना गोबांथार इशुबो जादों टेक्निकेल प्रब्लेम जादों जायनि जाउनाव इनभेलिडबो देखायदों जानांगौ अके स' बेखायनो नोंथांमोना बारे ट्राइ खालामनांगोन आरो जुदि मोनथ्राबा मा अपसन दङ बेखौबो नायगोन दा बेखायनो फार्स्टआव एप्लिकेसन नाम्बारखौ नोंथांमोना होनांगोन पासवर्डखौबो होनांगोन जुदि जायाबा नैबे टल फ्रि नाम्बार दङना बेयाव नोंथांमोना 10टानिफ्राय बेलासिनि 5टासिम नोंथांमोना कल खालामनानै अफिस टाइमाव खालाम होमबासो नोंथांमोना प्रब्लेमखौ शेयार खालाम अब्ला नोंथांमोना अपसन थागोन जे एडमिट मोननायनि स' बेखायनो गाबोननिफ्राय जायफ्रा मोनाखै ट्राइ खालाम दा नोंथांमोना बेयावल' कल खालामनांगोन खुनु बेलेग नाम्बार गैया आरो मेल आइडिबो मोननाय जायासै दासिमबो अके स' बेखायनो नोंथांमोना ट्राइ खालामथार दा ओरैबायदि नोंथांमोना गासै 11 लाख एग्जाम होगोन बे पस्टआव HS लेभेलाव आरो टटेल नायोबा ADRE लिरग्राया गासै 32 लाख दं आसाम स्टेटआव स' दानिया जों रिकभारि बोरै खालामनांगौ जुदि नोंथांमोना गोमादोंबा अके मोनसे बाथ्रा डिग्री पासमोन बिथांमोना Gr.4आवबो खालामदोंमोन आरो Gr.3आवबो खालामदोंमोन नाथाय मोनसे समाव मेल फैदोंमोन जे नोंथांमोना जायफ्रा Gr.4आव खालामदों डिग्री पासआ नट एलिजिबल जादों एबा बेबादि केन्सेल खालामदोंमोन स' बिनि थाखायबो खायसे एडमिट मोनाखै जानांगौ माखासे इशुनि थाखाय मानोना गाइडलाइन्स दंखायोमोन नालाय Gr.4आव खालामनो मोना डिग्री पासआ स' बेयावबो खायसे रिजेक्ट जानो हागौ माखासे चान्सेसआ दङ दा बेखायनो बे कल नाम्बाराव रायलायबासो नोंथांमोना डिटेल्सखौ मोनसिगोन नोंनि नाम एड्रेस गासैबो एप्लिकेसन आइडिखौ नोंथांमोना खोन्थानांगोन अके अब्ला बिथांमोना चेक खालामना नायनो हायो स' दानिया जोङो आइडि गोमाबायब्ला मा अपसन दङ अके जों बेखौबो नायनोसै अके स' आइडिया खायसे इनभेलिड जादों अब्ला मा अपसन दङ फरवर्डआव नोंथांमोना क्लिक खालामनांगोन स' खायसे आइडि गैला नालाय बेखायनो एडमिटबो नायनो हायाखै दा बेखायनो जोंहा अपसना बेनो जे नोंथांमोना खालि फरवर्डआव क्लिक खालामनाय लोगो बै समाव एप्लाइ खालामनायाव मबाइल नाम्बारखौ होनानै बार्थडेखौ होनानै साबमिट खालामबा नोंनाव मेसेज थांगोन दे जाय मेसेजआ माने नोंथांमोना फन नाम्बारा रेजिस्टार दङ बेयावसो थांगोन बेलेगाव थांनाय नङा आरो जुदि मेसेजआनो थांलाबा नोंथांमोना फन नाम्बाराबो गैला होनदों अब्ला जेबो अपसन गैला मात्र नोंथांमोना कल खालामनानैल' सोंनो हागोन स' बेखायनो चेक खालामदो दा पासवर्डआ ओरैबायदि जायो जे हमना ला एग्जाम्पल नोंनि नाम बेनिफ्राय 1 2 3 होनानै अके बेनिफ्राय एट उनाव होदों नङाबा सिगाङाव होदों बेखौ मोजां चेक खालाम दा बिदिनो खायसे इनभेलिड जानाया बेबो जे नोंथांमोननि आइडि नाम्बार होनाया गोरोबाखै पासवर्डआ गोरोबाखै बेखौ मोजाङै चेक खालामबानो जाबाय बेनिफ्राय जुदि मोनथ्राबा खालि कल नाम्बाराव कल खालामदो आरो जुदि मोनथ्राबा जेबो अपसन गैला एडमिट नोंथांमोना मोननाय नङा नाथाय नोंथांमोननि बाथ्रासै बियो जे नोंथांमोननि खाफालसै आरो जागोन ना जाया नोंथांमोनजों नेक्स्ट लेभेलाव भिडिअ लाबोगोन स' बेखायनो बयनिसिमबो अल दा बेस्ट थाबाय एप्लिकेसन नाम्बारखौ होनानै पासवर्डखौ होनानै लगइन खालामबानो एडमिटखौ नोंथांमोना मोनगोन Gr.3 आनो जा आरो लोगोसे Gr.4 आनो जा सेम प्रसेसआव मोनगोन